खुलुमबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव राव माखौ बुङो, सुबुं आरो जिब जुनारनि रावनि गेजेराव माबादि फारागथि मोनो आरो रावा मा मा आखुथायफोरखौ हमथाना लाखिबोदों बेफोरनि सोमोन्दै सुंद' सावरायनो सिगांदों। गिबियावनो राव माखौ बुङो बेखौ मिथिनो थाखाय सानैसो राव बिगियानिफोरनि बुंलांनाय बाथ्राफोरखौ आङो बेवहाय लाबोनाय जादों। बिदिब्ला फार्स्टआवनो नायनि साफिरा मा बुंदों। रावा जादों थोंजोङै सुबुंजों सोमोन्दो गोनां आरो गोसोनि गियान, साननाय हनाय, लुबैनायखौ फोरमायनो थाखाय सोरजिनानै लानाय मोनसे आदब। गुबुन फारसे हलआ बुंदों ओरैहाय, रावानो जादों मोनसे फसंथान जायनि गेजेरजों सुबुङा खुगानिफ्राय ओंखारबोनाय खोनानो मोननाय उदां नेरसोनफोरखौ गावजों गाव फोरमायलायो आरो सोंनाय फिननाय खालामलायो। गुबुन सासे राव बिगियानि वारडकआ बुंदों ओरै, रावा जादों खुगानिफ्राय ओंखारबोनाय उदां नेरसोनथिफोरखौ सुबुङा फोरमायलायनो बाहायनाय मोनसे खान्थि। स्टर्टफ्रेन्डआबो ओरै बुंदों, मोनसे रावा जादों खुगायारि उदां नेरसोनफोरनि मोनसे खान्थि जायनि गेजेरजों समाजारि जिबि सुबुङा गावजों गाव हेफाजाब आरो सोंनाय फिननाय खालामलायो। सानैसो राव बिगियानिफ्रा फोरमायनाय बुंफोरनिफ्राय रोखा जायोदि रावा जादों समाजारि जिबि सुबुङा गावसोरनि गोसोनि साननाय हनाय, लुबैनाय हास्थायनाय, गियानफोरखौ गावजों गाव फोरमायलायनो हानाय मोनसे बिजों। रावा जेब्लाबो सुबुंजोंसो सोमोन्दो गोनां। सुबुङा बुहुमाव सोद्रोम महर मोननायनि गुदियावनो दं राव। बेनिखायनो सुबुं आरो जिब जुनारनि रावनि गेजेराव फारागथि नुनो मोनलायो। नैबेयो जादों सुबुं आरो जिब जुनारनि रावनि गेजेराव थानाय फारागथिफोर। बेवहाय नायनो हायो, सुबुंनि रावजों गोसोनि साननाय हनायखौ आबुङै फोरमायनो हायो, जिब जुनारनिजों हाया। सुबुंनि रावा क्रिएटिभिटी आखुथायनि, बेनिखायनो सुबुंनि रावखौ सोरजिना लानो हायो। गुबुन फारसे जिब जुनारफ्रा सोरजिना लानो हाया। सुबुंनि रावा सोलायसुला, सम, थासारि आरो राव रायगिरिफोरनि सायाव सोनारना बेनि सोलायनाया जायगा मोनो। बे बिथिङाव सुबुंनि रावा अपेन सिस्टेमखौ हमथाना लाखिबोनो हादों। गुबुन फारसे जिब जुनारनिया नङा, सिगाङाव जेबादि बेबादिनो दाबो दङ। बेनिखायनो बिसोरनि रावा क्ल'ज सिस्टेमखौ हमथाना लाखिबोदों। सुबुंनि रावा जोनोमजों फैफाखायो, जोनोमनि उनावसो बेखौ सोलोंना लानाय जायो। गुबुन फारसे जिब जुनारनि रावा जोनोमजों फैफाखानाय नङा। सुबुंनि रावा खायसे नेमखान्थिनि बाथ्रा हाबनानै थायो, जिब जुनारनियाव थाया। सुबुंनि रावा आर्बिट्रारिनेस आखुथायखौ हमथाना लानो हादों, जिब जुनारा बे आखुथायखौ हमथाना लाखिनो हायाखै। सुबुंनि रावा रिकारेन्ट, गुबुन फारसे जिब जुनारनि रावा रिपिटेटिभ। सुबुंनि रावा डिस्क्रिप्टिभ, गुबुन फारसे जिब जुनारनिया नङा। दानिया फैदों रावनि आखुथायनि बिथिङावहाय। गिबियावनो आं लाबोदों सानस्रि फोरमायग्रा मोनसे बिजों। रावनि गेजेरजों मा सानदों, मा हास्थायदों बेफोरखौ गावजों गाव फोरमायलायनो हायो। बेनिखायनो रावा सानस्रि फोरमायग्रा मोनसे बिजों। रावा सोरजिजानाय, सोदांजानाय आरो बारस्लायसुला। सुबुंनि रावखौ गोसोबादि सोरजिनो हायो, फेहेरनो हायो आरो गोसो जायोब्ला गोनांथिखौ नोजोराव लाखिनानै सोदांनोबो हायो। बेनि अनगायैबो समजों लोगोसे रावनि बारस्लायनाया जायगा मोननो हागौ। रावा खुगायारि। सुबुंनि रावा खुगानि गेजेरजोंसो बेरखाङो। खुगानिफ्राय ओंखारबोनाय रिंसार एबा सोदोबफोरा खायसे नेमखान्थिनि गेजेरजों जथाय जानानैसो राव सोमजियो। रावा जोनोमजों फैफाखानाय नङा। सुबुंनि रावा जोनोमजों फैफाखानाय नङा। बेखौ समाजारि एबा नखरारि थासारियाव थानानैसो सासे सुबुङा सोलोंनानै लायो। रावा जादों सुबुङारि। रावा जेब्लाबो सुबुंजोंसो सोमोन्दो गोनां। सुबुङा गावसोरनि गोसोनि साननाय हनायखौ फोरमायनो थाखाय रावखौ मोनसे समाव सोरजिना लादों। बे बिथिङाव रावा सुबुङारि आखुथायखौ हमथाना लाखिबोनो हादों। बेनिखायनो रावा मोनसे रोखोमनि सुबुंनि गुन। गुबुन फारसे जिब जुनार आरो मानसिनि रावनि गेजेराव बेनिखायनो फारागथिखौबो
नुनो मोनो। रावा रिंसारफोरनि जथाय। सुबुंनि खुगानिफ्राय ओंखारबोनाय रिंसारफोरा ज' लोगो नांनानैसो मोनसे सोदोब एबा बाथ्राफोरा जोनोम जायो। बेनिखायनो रावा रिंसारफोरनि जथाय। रावा उदां। बुहुमाव थानाय रावफोरा गावनो गाव उदां। मोनसे रावा गुबुन मोनसे रावजों गोरोबलायै। बिदिन्थि महरै बर' रावाव जायखौ मावजि बुंनाय जादों बेखौ इंराजियाव केट बुंदों। रावा नेमखान्थिजों दाजानाय। रावा खायसे नेमखान्थिनि बेंखनथिजों दाजानाय। बे बेंखनथिया रिंसारखान्थियारि नेम, महरखान्थियारि नेम, बाथ्राखान्थियारि नेम, ओंथिखान्थियारि नेम बायदि जानो हागौ। रावा हारिमुखौ हमथाग्रा मोनसे बिथिं। रावनि गेजेरजों मोनसे हारिनि हारिमुआबो बेरखाङो। बे हारिमुखौ हमथानाय, गोसारहोनायाव हेफाजाब होयो। बेनिखायनो रावखौ पावरफुल एक्सप्रेसन अफ कालचार होनना बुंनाय जायो। समाजारि आखुथाय। सुबुङा हारसिङारि जिबि नङा। सुबुंजों जेब्लाबो समाजनि बाथ्राया लोब्बा गोनां। बेनिखायनो सुबुङा समाजारि जिबि। समाजाव थानानैसो सुबुङा राव रायलायनाय। रावनि बिथिङाव समाजारि आखुथाइफोरखौबो हमथाना लाखिनो हादों। दिनैनि सावरायनायखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों।